गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसियेट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि हाग्रा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरनि न' बांखौ सरकारनि आयेन बायदियै सिफायनाय जादोंमोन। बेबायदि न' बां सिफायनायाव जोंनि बर'फोरा गोबां दुखु खस्थ' सहायनांनो गोनां जादों। गोबां सुबुंफोरानो थानो जानो थाखाय गोबां खस्थ'आव दङ दायो। बेबायदि समाव समाज सिबियारि जिसिया समफ्रामारि बिथाङा बैफोर न' बां सिफायना होखारजानाय गं 81 न'खरफोरनो माइरं तिरपाल राननानै होफैदों। जिसिया समफ्रामारि बिथाङा बुंदोंदि बेबायदि मुवा बेसाद होफैनाया सोरबा राजखान्थि हान्जा आरो गेदेर गोलाव सुबुंफोरखौ लाजि फोनांनाय नङा। गोसो जायोब्ला बयबो मावनो हायै खामानि गैया आरो गासैबो गोसो जायोब्ला बयबो मदद होनो हायो। आरो बिथाङा बुंबावदों, सोरबाफोर मदद खालामनो गोसोब्ला बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नायनानै बयबो जा हायो मदद होलायनो खावलायदों। आरो जिसिया समफ्रामारि बिथाङा बुंबावो, गावनि बे जा हेफाजाब होफैनाया सोरबा राजखान्थि हान्जाजों थांनानै मुवा बेसाद होफैयाखै आरो सोरबा गेदेर गोलावखौ लाजि फोनांनाय नङा आरो बुंबावो, दुखुनि समाव जायफोरा फालि जानानै बैफोर दुखुआव थानाय सुबुंफोरनि मोदैखौ हुगारना होनाय बैसो मानसिनि मावनो गोनां दायथ'। गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो खामानि गैया। बेनिखायनो बिथाङा बुंदों जायफोर हेफाजाब होनो गोसो बयबो हेफाजाब होलायनांगौ होननानै। दिनैनि समाव बिथां जिसिया समफ्रामारि बिथांनि बेबायदि हेफाजाब होफैनायखौ रायजो राजाफोरा रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे बुंबावदों, उननि समाव बिथां जिसिया समफ्रामारि बिथांनो माबाफोर हेफाजाब नांगौब्ला निस्सय रायजो राजाया हेफाजाब होगोन। बेनिखायनो बिटिआर सरकारनिसिमबो खावलायदों, बेबायदि आलाय सिलाय जानाय समाव बिटिआर सरकारा दासिमबो जेबो खबर लाफैयाखै। बेनिखायनो बिटिआर सरकारखौबो नायहरफिननो रायजो राजाफोरा खावलायहरदों। आरोबाव मिथिनो मोनबावदों दि बे न' बां सिफायजानाय रायजोफोरनि गेजेराव गोबां फरायसाफोर दं। जायफोर फरायसाफोरा देग्लाय मेट्रिक आनजाद होनो गोनां। नाथाय बेबायदि आलाय सिलाय थानो जानो फरायनो जेबो खाबु गैयै जानायलाय रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायहरदोंदि आलाय सिलाय जानाय बैफोर न'खरफोरखौ नायहरफिननो। UPPL आ बुरबकनि खामानि मावदों। बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मुसाहारि बिथाङा। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बैफोर न' बां सिफायनानै होखारनायखौ भुल जादों होनना सिमान जायो जेब्ला हाइ कर्टआ बुङो। बेनिखायनो गर्जन मुसाहारि बिथाङा बुंदों, गभर्नमेन्टआसो न' गैजायिफोरनो न' होयो, नाथाय थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थाखो? थिग बिदिनो बिटिआर सरकाराबो बेबायदिनो खामानि मावगासिनो होनना बिथां गर्जन मुसाहारिया बुंबावो। आरो बुंबावो, थाखानाय दोनखौ फोजोबनानै गोदान दोन बानायनाय, थाखानाय समायना थासारिफोरखौ थेर बेथेर खालामना गुबुन समायना खालामनो नागिरनाय बैफोर सरकारनि खामानियावनो रायजो राजाफोरा दुखु खस्थ' मोननाङो। आरो बिथाङा बुंबावो, बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बैफोर रायजो राजाफोरा होख्राव होख्राव सोमावसारबोनायजों लोगोसे थैनि सिगनेसारबो होदोंमोन बड'लेण्डनि थाखाय आरो जोंनि लाइमोनफोरा गोबां हाजार हाजार थैबाय। बे हानि थाखायनो दिनै बैसोरखौ आलाय सिलाय खालामहैनाया बेनिख्रुइ देरसिन अधर्म गैला होनना बिथां गर्जन मुसाहारिया बुङो। भारत सरकारनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ मैया 2023 आरो 2024 नि मिरु बाजेटखौ फोसावनानै होबाय। नोंथांमोननो आं सुंद'यैनो फोरमायनानै होनि बे बाजेटआव मा मा मुवा बेसादफोरनि बेसेना खम एबा बारा जाखो। बाजेटआव दङ मबाइल, मोब्लिब गारि, बाइक, LED टिभि, साइकेल आरिनि बेसेनखौ खमायनानै होदों। गुबुन फारसेथिं सना रुफा, प्लेटिनियाम, सिगारेट, एक्स-रे मेसिन, इलेक्ट्रिक हेडफन आरो गुबुन गुबुन हादरनिफ्राय फैनाय बेसादफोरनि बेसेना बारायगोन होननानै बाजेटआव फोरमायना होदों। आरो बेनि अनगायैबो सुबुंनि जिउआव सानफ्रोमबोनि गोनां जानाय मुवा बेसादफोरनि बेसेनखौ बारायनाय आरो खमायनायखौ नुनो मोनदों। बर' हारिनि थाखाय मोनसे बाखनायथाव खौरां, बर'नि नायल' जाल' सासेल' आइजो फुटबल गेलेगिरि अपुर्न नार्जारिया दायो साउथ एशियान फुटबल फेडारेसन अथवा SAFF आन्डार 20 वमेन कापनि थाखाय
सायख'जाबाय आरो भारतनि आइजो फुटबल हानजायाव गेलेनो साखाफारा जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।